खुलुमबाय बयनिसिमबो खुलुमबाय सारनिसिम दा आंजों दंफायो रिसेन्टलि साहित्य एकाडेमि बान्था मोननो हानाय बड' रावावहाय बेयो जाहैबाय सोरनि थाखाय ओमफ्राय बे लिरगिरि बिथाङानो जाहैबाय अरन राजा दा आं नोंथांखौ खुलुमग्रोनाय जाबाय औ दा नैबे जोङो बिथांजों गोबां बाथ्रा थुनलाइनि सोमोन्दै बाथ्रा रायज्लायगोन ओमफ्राय दा नैबे बिजाबनि थाखायनो बिथाङा दाख्लै साहित्य एकाडेमिखौ मोननो हादों सोरनि थाखाय ओमफ्राय दा जों बिथांनि इन्ट्रडाक्सनखौ सारनिफ्राय मिथिनानै लानोसै खुलुमबाय आं अरन राजा आंनि गुबै मुङा अखन बसुमतारी आङो चिरां जिल्लानि बे गंसे फिसा गामि 2 नं साथियानगुरि बेयाव आंनि जोनोम आंनि आफानि मुङा सोरगोयारि थेमनराम बसुमतारी आइनि मुङा सोरगोयारि बासन्ति बसुमतारी आथिखालाव आङो बे 2 नं साथियानगुरियावनो जोनोमनिफ्रायनो दङ ओमफ्राय नैबे नोंथाङा दिनैसिम गोबां सल' नोंथाङा होनो सल'मा लिरो ना जेनेबा दस्रा सुंद' सल'फोर जेनेबा मा रोखोमनिखौ नोंथाङा जेनेबा लिरबोनाय जाखो बेफोरनि सोमोन्दै एसे बुंनो हागोन नामा सल'नि अनगायैबो ओरैनो आथिखालाव आङो बर'नि थुनलाइ मुलुगाव सल'मागिरि होननानै सिनाय जादों नाथाय आंनि गिबि सोरजिया आङो गांसे फिसा सुंद' सल' बेजों जागायदोंमोन जेब्ला आङो थाखो 10 आव फरायो 1983-84 अब्ला जोंनि सोलोंसालि आं जेराव फरायो बिजनि बान्दब गोजौसिन गेजेर फरायसालि बे फरायसालियाव फरायब्ला आङो गिबि आंनि फिसा सुंद' सल' मोनसेखौ आङो जोंनि सोलोंसालिनिनो बोसोरारि लाइसि निजरा बे लाइसियाव आङो हरनाय जादोंमोन बे समाव बिनि गाहाय सुजुगिरि एबा बेखौ जाय सामलायग्रा बिथाङा जाहैबाय बिजनि बान्दब गोजौसिन गेजेर फरायसालिनिनो बारग' गोरायुं रुंसारि सामलाल बसुमतारी बिथाङा आंनि बे सुंद' सल'खौ बे निजरायाव जेब्ला सेबखांजेनो बा निजरायाव सेबखांनानै होयो बै आंनि सुंद' सल'खौ नुनानै ओरैबायदि गोजोननाय मोन्दोंमोन आं गावनो खनबैसे फरायदोंमोन गोसोआव गैया बे सुंद' सल'नि मुङा जाहैबाय गस्ला नांगौ गांसे मोजां गस्ला बे सुंद' सल'खौ आङो जागायदोंमोन बेनो आंनि गिबि माने थुनलाइनि फोथाराव आगान होनाय बेनि उनावसो आङो बे बोसोरावनो आंनि गिबि सल'मा हरै मारुआव बे सल'माखौ आङो माने जागायनो लादों जेब्ला आं जागायनो लाबाय अब्ला आङो मोनसे बाथ्राखौ रायखांथारनांगोन जेब्लानो 13, 14, 15 बेबायदि पेज आङो लिरदों अब्लानो आङो आंनि बिमा बिफाखौ साखाथियाव फज'नानै आङो फरायथिनानै होयोमोन बिथांमोनाबो ओरैबायदि गोसो होनानै खोनासङोमोन आंखौ बाख्नायोमोन जे मोजां जादों जोबोद मोजां जादों बेबायदि बुङै आंखौ गोसो थुलुंगा होयोमोन आरो बे थुलुंगानायजोंनो माब्लादि आङो बे बोसोरसेनि गेजेराव आङो बे आंनि गिबि सल'मा हरै मारुआवखौ माने 100निबो बांसिन आङो बिलाइ आं सुजुबाय दानिया बे आंनि सुजुनाय जि आखाइजों लिरनाय हरै मारुआव बेखौ आं दानिया मा खालामनो आं बे समाव मिथिया जे माबोरै बिजाब दिहुनो बा बबेयाव होनानै बिजाब दिहुननाय जायो आं मिथिया बे समावनो आंनि फोरोंगिरि जाय रुंसारि बिथां सामलाल बसुमतारी आं सारनि आखायाव गथायदों अब्ला सारा आंनि बे बिजाबखौ आंनि आखाइजों लिरनाय बिजाबखौ फरायबाय फरायनानै जानांगौ बिथाङा जोबोद गोजोनबाय आरो बे लेखायैनो बिथाङा आंनि बे सल'मा बिजाबखौ बिजनिनि अनसुमै लाइब्रेरि होननाय बिनि बिगोमा गौतम बसुमतारी बिथाङा दाबो थांनानै दङ बिथांनो गथायबाय जे नोंथाङा बे बिजाबखौ नोंथाङा माने सेबखांनानै बिजाब महर होनांगौ सिगां सान्दिया बिथाङा नाथाय आंनि बे थाखो 10 आव फरायनाय माने मानसिनि बिजाब होननानै बिथाङा गोसो जायाखैमोन नामा बिथाङा एसे गोनो गोथो जादोंमोन नाथाय जेब्ला बिथाङा गावनो बे आंनि हरै मारुआव बिजाबखौ फरायनानै मोनबाय अब्ला बिथाङा बिजाबखौ दिहुननो थाखाय
माने आखायाव लाबाय आरो बे आखायाव लानायनिफ्राय बिथाङा आंनि बे गिबि सल'मा हरै मारुआवखौ 1990 मायथाइयाव बेसेबांबा गोबावनि उनाव माने बिजाब महरै आंनो गथायबाय। आं ओरैबायदि गोजोनबाय जे आंनि गिबि सल'मा हरै मारुआवखौ मोननानै बेनो आंनि गिबि थुनलाइनि फोथाराव जागायनाय आरो सल'मानि गिबि आं लिरजेननाय। होमबा नोंथाङा माने फरायफुबाय थानाय समावनो दोंसे माने मोनसे सल'मा लिरखांखाबाय। सल'मा लिरखां औ आं बे सल'माखौ माने 1984 मायथाइयावनो आङो लिरनानै माने प्रेसआव होदों बिथांमोननि अननायजों। नाथाय बेयावबो मोनसे फिसा सल', जेब्लानाखि प्रेसआव होदोंमोन अब्ला मा जादों माने 1984आव जेब्ला प्रेसआव होनानै बिजाब महराव फैबाय माने गासिबो सेबखांखांजोबनानै माने सुखांनाय जाबाय। नाथाय ओरैबायदि दुखुनांथावै बे 1984नि सेप्तेम्बर दानाव ओरैबायदि गिदिर बाना फैनानै जोंनि बे हालाम, जोंनि बिजनि नोगोर गासिबो लोमजोबनानै आं जाय प्रेसआव बे बिजाबखौ सेबखांनो होदोंमोन सिजौ प्रिन्टार्स होननाय दाबो दङ, बेवहाय दै बानाया लोमनानै आंनि गासै बिजाबानो माने एकदमबारे दैजों लोमफब जानानै लांफादों, गुरै जालांजोब्बाय आरो लेखानि महरानो थायाखिसै। बे आंनि थाखाय जोबोद खाफाल मोनदा आरो जोबोद दुखुनांथाव आं बेखौ बुंनांगोन। बिनि उनावसो जायनि थाखाय लिरैब्लाबो जोंनि मानाव गेदेर फोसावगिरि गौतम बसुमतारिया 1990 मायथाइयाव बे बिजाबखौ फोसावनो हाबाय। दा नोंथाङा गोबां सल'माखौ लिरबाय दिनैसिम, ओमफ्राय मोनसे सल'माखौ लिरनायावहाय जेनेबा माबायदि साननानै ओमफ्राय माबायदियै लिरनाय जायो बिनि एसे प्रसेसफोरखौ एसे नोंथाङा फोरमायनो हागोन नामा? जाहाथे सोरबा जुदि जाखांफुनाय लाइमोनफोराबो जेनेबा थुलुंगाखाङो, माबोरै लिरनाय जायो? बे बेलायाव आङो गुबुन सल'मागिरि एबा थुनलाइगिरिफ्रा माबायदि सोरजियो आं बेखौ मोजाङै मिथिया। नाथाय आंनि बेलायाव आं दिनै बुंनानै लानो लुबैदों, आं सासे रांखान्थि बिथिङाव खोब माने जाफुंसार बा आङो जौगा रांखान्थि गोनां मानसि नङा जाहैबाय। बे बेलायाव आंहा निजा बिजाब बाख्रि एबा थुनलाइ सोरजिनायनि थाखाय माबा मोनसे सल' लिरनायनि थाखाय मोजां खथा बेबायदि आङो जेब्ला आंनि बे बिजाबफोरखौ सोरजिनो लादों, आं बेवहाय निर्दिष्ट मोनसे जायगाखौ आङो बुंनो हानाय नङा। नाथाय आं नैबेखौ बुंगोन, बबेबा मोनसे सल'खौ सोरजिनायनि सिगां आङो बेखौ उन्दुनाय बुब्लियाव आं बेखौ गिबियै गोसोखांग्रोबाय थायो। बेनिफ्रायसो आङो अखानायै बेखौ जायखिजाया जायगायावनो जिरायनानै आङो सोरजिबोदों। आंनि गांसेल' सल'मा बिजाब बेखौ आङो आंनि जुलिनि सिगाङाव आङो सोरजिदों। बिनि उननि गासै बिजाबानो आङो न'खर दानायनि उनावसो आङो सोरजिदों। जेब्ला बे समाव आंहा फिसा साथामबो उन्दै उन्दै, आं बिसोरखौ बिजाब फोरोंनाय समावनो बिसोरो माब्लाबा टेबोलाव बिजाब फरायो, माब्लाबा बिसिनायाव बिजाब फरायो, अब्ला आं बिसोरनि साखाथियाव थानानैनो आङो खाथा खोलोम लानानै जेखौनो गोसोखांदों बिदिनो आङो लिरै लिरै आंनि बिजाबफोरखौ महर होदों। बेयाव आंहा बबेबा गोजानाव थांनानै बा दंफां सायाव जिरायनानै बा बबेबा दुब्लि बारियाव जिरायनानै आङो बेबायदि सल'मा लिरनाय बा सुंद' सल' लिरनाय आं गोसोआव फैया आरो। दा जेनेबा माने अबेबा खोथाफोरखौ जेनेबा नोंथाङा लामा थाबायलांनायाव गोसोखांब्रबबाय, ओमफ्राय एखमबा बेखौ बावफिनोबो ना थाब लिराबा, बेफोरबायदिबो जायो नामा? बेथ' जाखागोन। जेराव आङो बै समाव आखायाव खाथा खोलोम गैयाब्ला आङो गोसोआवल'सो लाबाय। थेवबो नाथाय गोनां बाथ्राया थागोन, बबेबा गोनां बाथ्राया गोमालांनोबो हागौ। बेखौनो आङो स्र' खालामफैनानै आङो बिजाबाव महर होनाय जादों। दा नोंथाङा आगोल उन्दै समावनो जेनेबा लिरनायाथ' उन्दै समनिफ्रायनो जाबोबाय, उन्दै माने थाखो जिनिफ्रायनो। दा बिनि सिगांबो जेनेबा नोंथाङा गुबुनफोरनि सल'माफोरखौ सोरनि बर'नि बा गुबुन रावफोरनिखौबो फरायो जानांगौ? बेथ' एकदमबारे 100% सोरनिखौबो नोंथाङा माने फरायनानै आंबो बेबायदि लिरनोसै नामा बिदि साननाया माबा मोनसे इन्सपायार सोरनिफ्रायबा जादोंमोन नामा? मोनसे बाथ्राखौ बुंनांगोन, जोंनि जोनोमानो माने मुलुगनि जायफोर गेदेमाफोर
जायफोर सोरजिगिरिफोर बिथांमोननि होनायजोंसो जोङो दिनै बे मुलुगाव माने माबा मोनसे मावनो हादोंबाबो बिथांमोननिनो अबदाना दंखायो जेब्लाबो थाबाय थाखागोन थिग आंनि बेलायावबो आंनि जायफोर सोरजि बेयाव आङो आंनि गुरु मानिनानै लानायफोर दङ बिथांमोन गेदेमा लिरगिरिफोर जोंनि बर'नि माखासे गेदेमा लिरगिरिफोर आरो आङो असमिया हांखोजों बर' बिजों फरायनायखाय आं असमियाखौबो खोब मोजाङै फरायनानै बुजिनो हायोमोन न'दाउट आं लिरनो हाया नाथाय आङो असमियाखौ बुजिनो हायो बेखायनो आं असमिया सल'माबो फरायनाय आंहा गोसोआव दं आरो बांसिनै सल'माखौ आङो फरायबोदोंमोन जोंनि मानाव गेदेर रुंसारि चित्तरन्जन मुसाहारि बिथाङाथ' जोंनि बर' रावाव गोबां सल'मा लिरलांबाय आं बिथांनि गोबां सल'मा फरायदों आरो सल'माखौ बोरै लिरनाय जायो बिनि आदब माने खान्थिफोरखौ बा आयदाफोरखौ आङो एफा एनै लाबोदों नाथाय बे नङादि बिथांनि सल'खौ जोंनो माने एखेयै आङो बबेखौबा सोरजिदों बे नङा बिथांनि सोरजिनायफ्रा जोबोद गोजौआव नाथाय थेवबो आंबो नाजाबोदों जे माबा मोनसे खालामनो हायो नामा माबा मोनसे लिरनो हायो नामा बे साननाया आंनाव दङमोन आङो बैसोर बिथांमोनखौ आं रायखांगोन जोंनि मानाव गेदेर कमल कुमार ब्रह्म नीलकमल ब्रह्म मनरन्जन लाहारी जोंनि पद्मश्री बिथां मंगलसिं हाज'वारी बिथांमोननि सोरजियाथ' जोबोद गोजौआव आं बिथांमोननि सोरजिखौ आङो फरायबोदों नाथाय आङो बिथांमोनजों आङो फेर फाथिनो मालाबाबो नाजाबोआखै नाथाय आंनि जि गोसोआव जि जाखांदों आं बेखौ लिरदों बे बेलायाव आं फंसे बाथ्राखौ गले गले बुंबोबाय थादों जोङो माबा मोनसे सल' एबा थुनलाइ सोरजियाव जों बबेबा दाबसे जायगायाव थांलायनांगौबो नङा नामा जोङो जोंनि सोरबिथिं जोंनि साखाथि फाखाथि थानाय जोंनि जानाय थानाय समाजनि बायदि बिथिं बायदि जाथाय बिदिखौ लानानैनो जोंनियाव जों सल' सोरजिनो हायो बेखौ आङो बुंनो लुबैयो नंगौ जों गोबां जायगा गिदिंनानै एबा जायगा नायनानै जों गोबां बाथ्राखौ जों मिथिनो हायो आरो बेखौ जोङो लाबोनायनि गोनांथिबो दङ बेखौ आङो जोंनि इयुन जोलैखौ खावलायगोन आं बेखिनिजोंनो आं दासिम जिखिनि सोरजिदों बे आरो दा नैबे नोंथाङा चित्तरन्जन रुंसारि चित्तरन्जनखौ रायखांनायाव आं एसे सोदेरफानो मानो होनबा बे रुंसारि बिथाङा चित्तरन्जन मुसाहारिया जोंनि गामिनिनोखा आच्छा खोब मोजां खोथा आं बिथांजों गोबां बार लोगो मोनलायबाय आं बिथाङा आंनि न'आवबो फैखांबाय मोजां मोनो आं बिथांखौ बिथाङा आंजों जोबोद मोजां रायलायोमोन आरो बिथाङा आंखौ खोब माने थुलुंगा होयोमोन जे लिरबाय था लिरनांगोन बिदि बुङोमोन दा जेन'बा नोंथाङा लिरफुनाय समाव जेन'बा सिरि थानानै जेन'बा बै लिरनाय समाव एसे दावराव दावसिफोर जाबाय नोंथांखौ डिस्टार्ब जागोन ना जाया लिरनायफोरावहाय साननाय हनायफोराव एसे प्रब्लेम जागोन ना जेन'बा दावराव दावसि एकदम बेफोरबायदि आं बिदिखौ मोनदाङाखै मानो होनोब्ला आङो लिरनाय समाव आंनि फिसाफोरनि माने खेलें खेसें बिसिनि दावराव दावसि बायदिसिना बाथ्रा सोंलाय फिनलाय बिनि गेजेरावनो आं लिरबाय थादों बेखौ आङो माने गावबा गावनि सायाव जाबाय बुंगोन आरो दा जेनेबा नोंथाङा गोबां सल'मा लिरबोबाय ओमफ्राय बेयाव नोंथाङा नोंनि लिरनायनि अबे सल'माखौ साबसिन मोजां मोनो नोंथांनि सल' बे बाथ्राखौ सोङोब्ला आङो एसे गोनो गोथो जागोन मानो होननानै बुङोब्ला फंसे बाथ्रा दङ बिमा बिफानि गासै फिसायानो बिमा बिफानि आंगो नंगौना होमबा आंनि गासै बिजाबखौ आंथ' मोजां मोनखानांगोन आं बबेबा मोनसेखौ गाज्रि बबेबा मोनसेखौ मोजां बेबायदि जखा सुबा खिन्थु आंना थिग जानाय नङा बिनि गेजेराव आंनि गिबि सल'मा हरै मारुआवखौ फरायनानै मोजां मोननाय आंनिसिम गोबां बाथ्रा बुंनाय बा बुंथिनाय मोगा मोगिफ्राव बुंथिनायखौ आङो मोनदों बेखौ आं बुंनांगोन नाथाय आंनि बिजाबा बान्था मोननाय बिजाबा आथिखालाव गांथाम बिजाब दङ जेन' रुगुं सौहै सायखं बे बिजाबाव बर' थुनलाइ आफादा 2011आव समेश्वरी ब्रह्म थुनलाइयारि बान्थाखौ होदोंमोन आरो बेनो रुगुं सौहै सायखं आरो गांसे सल'मा बेयाव जानांगौ गैया गोमानाय बिसम्बि बे सल'मायाव जोंनि बर' रेबग्रा जथुम बिथांमोनहा आंनो 2019आव
आसाम मुसाहारि थुनलाइयारि बान्थाखौ गथायनाय जादों ओं बे आरो नैबे सोरनि 14थि सल'मा सोरनि थाखाय बे सल'मायाव नै आथिखालाव 2024नि जि साहित्य एकाडेमि बान्था बिथांमोना ओं गथायबाय साबायखर जासियो आं बिथांमोननो आंनि सल'माखौ बिथांमोना नायबिजिरनानै बे बान्थाखौ देग्लाय गथायबाय साबायखर होयो आं बिथांमोननिसिम फार्स्ट नोंथांनि लिरनाय सल'माया जाहैबाय नैबेनि नामा हरिमारुआव, हरिमारुआव औ। ओं बे फार्स्ट बे क्लास 10आव क्लास 10आव माबानाया बेनो औ आङो आगोल अबा उन्दै समाव आंखौ खनसे बे फरायखांबाय गिबियाव बियो असमिया हांखोजों ओं। सेबखांजादोंमोन ओं बिनि उनाव नैथि बारनिफ्राय ओं माने जोंनि देबनागरि हांखोजों साफायनाय जादों ओमफ्राय जेनेबा बे माबायावहाय नैबे सोरनि थाखाय सल'मायावहाय बेयो दाख्लै सिगाङाव माने गोबावनि नङा बे बियो 2018आव ओंखारनाय बिजाब बियो ओं ओमफ्राय बिनि जेनेबा माबाफोरा माबायदि जेनेबा सार नैबेनि सल'आ सोरनि थाखाय ओं बेयाव आङो सोरनि थाखाय सल'मायाव समाजारि बिथिं जोंनि समाजाव सोलिनाय बायदिसिना जेंना जेंगोना आरो रांखान्थि आंखाल बेखौ लानानै आङो सासे हावरिया सुबुंनि जिउखौ लानानै आङो बेवहाय सुजुनाय जादों सोरनि थाखाय औ सोरनि थाखाय आं बेजों नैबे बाथ्राखौ बुंनो लुबैदों जोंनि जोनोम जोंनि सोरजि जोंनि मावनाय गासैबो हाबाफोरा जोंनियाव मोनसे सानस्रि जेब्लाबो फैयो बे जाहैबाय सोरनि थाखाय जों जोनोम जादों सोरनि थाखाय जों सोरजिदों सोरनि थाखाय जों थांनानै थादों सोरनि थाखाय बे सानस्रिखौ लानानै आङो बेवहाय लिरनाय जादों दा बेफोरावहाय नोंथाङा जेनेबा गांसे सल'माखौ लिरनायावथ' गोबां टाइमबो लानांगौ जायो बेखौ मोनसे जखा सुनाय टाइम थाया बबेबा सल'माखौ बोसोरनैबो नांनो हागौ बबेबाया बोसोरसेनि गेजेरावबो नांथाबनानै दिहुननायजों खोथा जाहैबाय बियो जेब्लानो आङो नांथाबनो हादों अब्लानो थाबै ओंखारदों जेब्लानो अलसिया जादों अब्लानो बिजाबा लेटै ओंखारदों दा जेनेबा बे जेनेबा लिरनायफोरावहाय दा जेनेबा सिगां माने काहानिखौ ओरैबायदि जागोन बै मेन माबाखौ साननानै माखासेखौ साजायलाङोना ओरै माबायदि टाइपजों जेनेबा माबायदि प्रसेसजों बानायनाय जायो बेफोरनि सोमोन्दै एसे फोरमायनो हागोन नामा आङो सल'खौ थुलमुलै जेनेबा साननानै लाग्रोयो बेनि उनाव लिरनाय समाव आं माखासे आखुफोरखौ सोरजिलांफानाय जायो बे आखुफ्रा हरखाबै सोरजिजानोबो हागौ आरो हरखाबै आं बेखौ माब्लाबा दोनथ'लांनोबो हागौ बेयो आंनि सायाव थाहैबाय बेनिफ्राय जाथायखौ आङो मा खालामो माब्लाबा गोनां जायोब्ला आङो साब प्लट बा उफ्रा माने सल'बो आङो सोफालाङो माने गुबै सल'आव आङो माब्लाबा गोदान महर होनानै माने उफ्रा सल'बो आं सोफालांनानै बिजाबखौ महर होनाय जायो सल'मायाव जिहेथु मोनसे मोन्थाय दं जे सोरजिगिरिया बा लिरगिरिया माने गावनो सोरजिनोबो हायो गावनो बेखौ बुथारनोबो हायो आखुखौ सोरजिनोबो हायो बेखौ खोमानोबो हायो बे जाहैबाय मोनसे लिरगिरिनि मोन्थाय बेबायदि आङो माब्लाबा गोदान आखुथायबो सोरजिदों आरो गोदान सल'बो आं सोनो गोनां जादों बिदिनो आङो माने थेवबो आङो गाहाय माने जि सल' बेखौ आं खोमाया दा बेखौ जानाय जायैखौ फरायगिरियासो बुंनो हासिगोन दा नोंथाङा गोबाङानो मानि सायाव लानानै लिरनाय जायो गोबां सल'माफोरखौ जेनेबा रमान्टिक समाजारि बिजोङाव दा अबे माबाजों बेखौ लानानै लिरनाय जायो आङो आंनि बांसिन सल'आनो समाजारि सल'मा आङो समाजनि गाबनाय मिनिनाय दुखु आफोद बेखौ लानानै आं सोरजिनाय जायो आं सासे गामियाव देरनाय सुबुं हिसाबै आं मिथिनो मोनो गामियाव माबादि थासारि जायो मा समाव हरखाबै जोंनि गेजेराव गालाय गुजाय फैयो आरो बेखौ बोस्रांनायनि लामाखौ जोंनि समाजानो लानो गोनां जायो बायदि बिथिं बेखौ आङो लानानै लिरनाय जायो आरो आङो जोंनि हावरियाफोरनि गेजेराव माखासे दुखुनांथाव जाथायफोर थायो जाय दुखुनांथाव जाथायफोरा माने मालायफोरखौ सोन्थायनो गोसोआव फोनाङो आं बैफोरखौ होनो नाजायो आरो माने जोंनि बे जायफोर रांखान्थि बिथिङाव जोबोद माने गोनां गोथों बिसिनिख्रुइ बांसिन दुखियाफोरनाव बांसिन सल'आ दङ बेखायनो आङो बांसिन आंनि सल'फोराव दुखुथियाफोरखौ आङो जायगा होयो बेनि अनगायैबो जेनेबा गोबां थुनलाइ सोरजिनाय बायदिसिना बेफोरनि अनगायैबो जेनेबा नोंथाङा ओरैनो मा खालामनो मोजां मोनो
बा गुआव फरायोमोन बिनि सिगांनिफ्रायनो आङो खोब मेथाइ खोनासंनो मोजां मोनोमोन आंहा गोदो रेडिअ' दंमोन रेडिअ'आवबो आङो गोबां मेथाइ खोनासंबोदों आरो आङो बै समाव टेप रेकर्ड आथिखालाव बियो गैलिया बेयाव आङो गोबां जोंनि बर' केसेट मेथाइफोरखौ खोनासङोमोन आंनि थुनलाइ सोरजिनाय बेलायाव बे आंखौ जोबोद बिहोमा होयोमोन हेफाजाब होयोमोन जे मेथाइ खोनासङै आङो बबेबा रमान्टिक जायखौ दान्दिसे सिगाङाव नोंथाङा रमान्टिक होननानै बुंदों बे रमान्टिक बाथ्रा सावरायनाय बा आंनि रल होनाय जायफोर फाव होनाय आखुथाय होनाय बै सोरजिफोराव आङो माखासे जि रायज्लायनाय रमान्टिक रायज्लायनाय बेफोरखौ आङो सोनो नाजाबोदों बेखायनो आङो खोब मोजां मेथाइ मोनो मेथाइ खोनासंनो आरो मोनसे खोथाखौ आं बुंगोन आङो मोनसे समाव फावथिनाबो खालामदोंमोन आङो फरायफुबाय थानाय समाव मोननै मोनथामसो वान एक्ट प्ले माने बेखौ खिन्थिगासे फावथिना आं बेखौ खननै खनथामसो गादों आंनि लिरनाय दाबो गोसोआव दं आं मोनसे बेबायदि थुनफावथाय लिरदोंमोन मुङा सनानि संसाराव थुनथिनि आगान बेखौ आङो थाखो 10आव माने जेब्ला बर' फरायसा आफादनि मोनसे जथुम बर' बाजार होननायाव जादोंमोन बेयाव गाहायदोंमोन आंनो रल खालामदों आरो नोंथाङाबो थाबाय आं सिगाङाव माने सोर अरन राजा सानोमोन सोर अरन राजा माने नामाबो फुल लिरजोबनाय नङा ओरै सिङावसो नुयो सोर अरन राजा बिदि सानबाय थायोमोन आरो साबायखर आरो ओमफ्राय मोनसे बाख्नायथाव बाथ्राया जाहैबाय मा नोंथांमोननि बिजनि एरियानिफ्राय बे बोसोरावहायनो जेनेबा दिनैसो जोबगोन नालाय माने सानै खेबसेनो सासेया जेनेबा पद्मश्री बान्था मोननो हाबाय आबादनि बिथिङावहाय ओमफ्राय आरो नोंथाङाबो साहित्य एकाडेमि बान्था मोननो हाबाय दा बर'निफ्राय नोंथांमोना बे बोसोरावनो सानै माने सेन्ट्रेलनि गोजौ थाखोनि बान्थाखौ मोननो हानाया जोबोर माने थुलुंगाखांथाव आरो नोंथांमोननि थाखाय साबायखर होगोन आङो नोंथांनिसिम आरो जायफोर बिथां सायख'गिरि बान्था सायख'गिरि बिथांमोननिसिम नोंथाङा ओरैनो खन्थाइ बायदिसिनाबो सुजुयोना खन्थाइफोरखौ बे खन्थाइनि बेलायाव आङो जेब्ला आंखौ खावलायो जे बबेबा मजलिसाव बा बबेबा खन्थाइगिरि जथुमाव अब्ला आंखौ बिथांमोना खावलायब्ला आंबो बाध्य जायो जे आंबो माबा मोनसे लांनो हायो नामा बे बेलायाव आङो खन्थाइखौ मोनफा मोननै सोरजिबोदों आङो आवरायबोदोंबो आं खन्थाइ आवरायनानै मोजां मोनो आंनि खन्थाइ आवरायनाया माबायदि जायो बेखौ आंहा जेबो बुंनांगौ गैया नाथाय आं आवरायनानै मोजां मोनो दा मोनसे बाथ्राया जाहैबाय मा दा जोंनि गेजेराव डिजिटेलाइज मुगा जाजोब्बाय माने बिजाब फरायनाय हुदाखौ खमायलांगासिनो दं आरो जोंनि दानि यांस्टार्सफ्रा माने गोबाङानो खमायलांगासिनो दं ओमफ्राय दा बेनि थाखाय आसाम सरकारा माने नैबे 2025खौ माने फरायनायनिनो बोसोर होननानै फोसावदों आरो ओमफ्राय दा माबायाव गुवाहाटियाव दा मा होनोमोनलाय बुक फेयार जागासिनो गासिबो डिस्ट्रिक्ट लेभेलाव बुक फेयार जाजोबगोन बे बोसोरावहाय माने फरायनायखौ माने खमायनायखौ माने बांहोफिननांसिगौ बेथ' खोब मोजांनि खोथा आरो बिथाङा जोंनि जि आसाम सोरखारा बिथांमोना जेरैबायदि बेखौ आखायाव लादों जोबोद बाख्नायथाव बाथ्रा मानो होननानै बुङोब्ला जोंनि बर'नि बेलायावथ' बे खोब दुखुनांथाव मोनसे समाव जोंनि गेजेराव बिजाब फरायनाया एसेबाबो मोजाङानो जादोंमोन नाथाय नैबे डिजिटेल मुगाया फैनाय लोगो लोगो बेखौबो जोङो दाफैथों बुंनो हानाय नङा मानो होनोबा बेबो गोनां नाथाय बेखौबो लाथों नाथाय जोंनि बे थुनलाइनि फारसे बोजबनो रोंनायमोनब्ला जोंनि इयुन जोलैफोरा थुनलाइ सिबिनो रोङोब्ला खोब मोजां जागौ आंबो खावलायगोन सासे थुनलाइगिरिया थुनलाइ सोरजिनानै बे थुनलाइया जुदि बयजोंबो जुदि अनसायजायाब्ला बा फरायजायाब्ला बिनि समान आरो माथो दुखु गोनां बाथ्रा थानो हागौ नोंथाङा नोंथांनि सल'माखौ फोसावनायाव सिगां समनिफ्राय लानानै दासिमावहाय जेनेबा माबायदि जेंनाजों हेंथा हेंसिजों सोरखिबोदों बेफोरनि सोमोन्दै एसे फोरमायनो हागोन नामा नोंथांनि थुनलाइ सोरजिनायाव थुनलाइ सोरजिनायनि बेलायाव आं खोब खाफाल गोनां आं बुंनानै लागोन मानो होननानै बुङोब्ला आं दिनैसिम 18 गां बिजाबखौ फरायगिरिनो होबाय बा बर' थुनलाइयाव होबाय नाथाय आङो दासिम आंनि रां बाहायनानै आं बिजाब दिहुनाखै बे आंनि थाखाय खाफाल गोनां बाथ्रा खाफाल गोनां मानो होननानै बुङोब्ला आंनि गिबि सल'मा
जि हरिमारुआव बेखौ जाय बिथाङा सेबखांदोंमोन बा फोसावदोंमोन बे फोसावगिरि बिथाङा बेनि उननि बिजाब गोसोम फैसालि होननायखौबो जेबो अजद लायाबालानो बिथाङा सेबखांनानै दिहुनदों। नोंथांनि प्रिन्सिपाला माने नङा बेयो प्रिन्सिपाला आंनिया नायगिरि बिथाङा आंखौ माने बिजिरगिरिसो नाथाय जाय बिथाङा दिहुनदों बिथाङा जाहैबाय गौतम बसुमतारी बिथाङा दाबो दङ बिथाङा खोब मानगोनां आं बिथांखौ फुजियो बिथाङा अनसुमै लाइब्रेरि होननाय बिजाब बाख्रि बिजनियावनो दङमोन बिथाङा आंनि गांनै बिजाबखौ फोसावदों बिनि उनाव जायफोर फोसावगिरिफोरा आंनि बिजाबखौ फोसावदों बिथांमोनखौ आङो रायखांगोन बिथांमोनानो जाहैबाय बिथराइ पाब्लिकेसननि बिगोमा बिजयन्त बसुमतारी जोंनि बिजनिनो उदांस्रि पाब्लिकेसननि बिगोमा बिथाङा नोंथांमोननिनो सेरफांगुरिनि जयनाल महिलारि उदांस्रि पाब्लिकेसननि बिगोमा बिथाङा आंनि गांब्रै गांबासो बिजाबखौ फोसावदों बिनि उनाव उननि जायफोर बिजाबफोर आथिखालाव जायफोर बान्था मोनलायनायसिम थांबाय बेफोर बिजाबखौ सानजाथिंनि मोननै पाब्लिकेसना फोसावदों मोनसेया जाहैबाय नीलम प्रकाशनी बर्मानि आरो मोनसेया जाहैबाय थुनलाइ पाब्लिकेसन बिथांमोनहा आंनि बिजाबखौ फोसावदों बिथांमोनहा गांथाम गांब्रै बेबायदियै फोसावदों दा आं साबायखर जासियो बिथांमोनखौ आंनि बिजाबखौ बे गुसेब जोंनि बर'नि हाथाइसालिखौ गियाल'ना बिजाबखौ फोसावो बिथांमोना आंनि बिजाबखौ माने फोसावनो थाखाय सिगांबोयो आरो सोंहरो माबा गोदान बिजाब दं नामा होननानै आं बिथांमोनखौ साबायखर जासियो। होमबालाय नोंथाङा नोंथांनि बिजाब फोसावनायाव जेबो माने जेंना आं जेबो जेंना मोनाखै आं बेखौ बुंनांगोन खिन्थु आं खोनादों जोंनि माखासे लिरगिरिफोरखौ जोबोद दुखुयै बुंनाय जे माखासे बिजाबा दाबो माने फानजायाखै बा आंनि ओरैबायदियावनो दङ आंनि रम खथा सिङाव दं बेबायदि बुंनायखौ आं खोनादों आं जोबोद दुखु मोनफादों जे मानो जोंनि फरायगिरि बिथांमोना जोंनि इयुन जोलैफ्रा मानो बिजाबखौ बोजबनानै लानो रोङाखै बेखौ आङो दुखु खालामदों। बेनि अनगायैबो जेनेबा थुनलाइ सोरजिनाय बायदिसिना बेफोरनि अनगायैबो जेनेबा नोंथाङा ओरैनो थानाय समावहाय जेनेबा कन्टिनिउ नोंथांनि साननायाव ओरैबायदि सल' आङो सुजेसै नामा माबा गोसोबायदि आङो ओरैबायदि साजायसै नामा जेनेबा नोंथाङा ओरैनो थानाय समाव जानाय लोंनाय ओरैनो उन्दुनाय थाबायनाय समफोराव बबेबा बेरायनाय समावहाय नैबेनिखौ ओरैबायदि हिर'खौ ओरैबायदि खालामसै नामा बे सल'आव ओरैबायदि खालामसै बेफोरबायदि नोंथाङा जाखांबाय थायो नामा गोसोआव कन्टिनिउ? बियो नंद्रायखौ आं बुंनाय नङा माब्लाबा जारनि समफ्राव टाइम बारहोनो थाखाय आङो बे दावबायनाय समफ्राव आङो दस्रा बाथ्राखौ गोसोखाङाबालानो आङो माबा मोनसे सोरजिलांनायनि माने माबाफोर मोनो नामा बेवहाय जेनेबा बेवहाय मोदैनि दं 2020नि ओमफ्राय ददेरे आलायारन नागिरनानै सोरनि थाखाय हरिमारुआव रुगुं सौहायै सायखं आन्दो मुलुग ओमफ्राय सिलिंखार सायनासालि रुगुं सौहायै सायखं दा जेनेबा नोंथांनि गांबेसे बिजाबखौ कलेज बायदिसिनाफोरावहाय लाफानाय जायो बै बिजाबफोरखौहाय? सानसे आंनो आथिखालाव बड'लेण्ड इउनिभारसिटिनि जाय जोंनि बर' बिफाननि बिथांखौ आं बिदि होननानै मिथिदोंमोन इन्दिरा बर' बिथाङा बर' बिफाननि गाहाय होननानै आं खोनादों बिथाङा सानसे आंनियाव फनजों खबर लाहरदों जे नोंथांनि बबेबा बिजाबखौ जोङो सोनो लुबैदों नोंथाङा बबे बिजाबखौ बेयाव होनो लुबैयो अब्ला आङो थोंजोङै नैबे बिजाबखौ आङो सायख'दों बे बिजाबा जाहैबाय बे रुगुं सौहायै सायखं औ बियो जेराव बर' थुनलाइ आफादानो बिथांमोनहा सायख'नानै बान्था गथायदों जेब्ला बिथांमोननि नोजोराव जुदि बिजाबखौ मोजां मोनदोंब्ला बे बिजाबखौनो आङो होनो हागोन नामा होननानै बुंहरनाय लोगो लोगो बिथांमोनहा आथिखालाव बे रुगुं सौहायै सायखंखौ लागासिनो दङ। गुवाहाटि इउनिभारसिटियाव थागोन ना सार? गुवाहाटि इउनिभारसिटिनि खोथाखौ आं बुंनो हानाय नंलिया नाथाय मोनसे बाथ्राखौ बुंहरदों जे डिब्रुगड़ इउनिभारसिटियाव आंनि बे हरिमारुआव बिजाबखौ लानायनि बाथ्राखौ आंनो सासे फरायसाया बुंहरदोंमोन हरिमारुआवखौ ओमफ्राय बैफोरखौ जेनेबा नोंथाङा जेनेबा बेफोरखौ ओरै मालाबा जेनेबा समफ्रावहाय फरायफिनोबा जेनेबा आगोल समफोरनिखौ फरायफिनोबा अबेखौबा जेनेबा ओरैबायदि जाफिननांगौ नामा बेफोरबायदि जेनेबा माबा मोनसे आगोलनिखौ नायथारोबाथ' खोब मोजां बाथ्राखौ सोंदों जायाखै नामा एसे मिनिफिननायबो फैयोना जेनेबा खोब मोजां बाथ्राखौनो सोंदों दा बेखौ नोंथाङा माबायदि सानो? बेखौ जोंनोथ' दा राहा होदों जे बेखौ फोसाबफिननायनि नाथाय आंसो खालामनाय जायाखै
बबेबा बबेबा बिजाबाव गोरोन्थिया दङ बेखौ आं बुंनांगोन आरो आङो सानो बे जराव जुदि नैबेखिनियाव जुदि आं उमुक बाथ्राखौ होनायमोनब्ला बेखौ आं साना नङा सानो नाथाय राहाथ' गैलिया दा आङो इयुननि जायफोर आं सोरजिगोन बेफोराव बेनिख्रुइ साबसिन हागोन नामा बे साननाया आंनाव थाबाय थायो नाथाय बेसेबां जाफुंसार आं बेखौ बुंनो हानाय नंलिया नै दाखालि आं दान्दिसे सिगाङाव बुंनो सिगांदोंमोन बड'लेण्ड फेस्टिभेल दिल्लीयाव जानाय बेयाव आंखौ सानैसो लोगोफ्रा थांनो लिंदों जे नोंथाङाबो थांगोन नामा अब्ला आंनि गोसोआव हरखाब मोनसे साननाय फैबाय जे फेस्टिभेलाव थांगोन नाथाय आं थांनानै नायहैनानै फैनानैल' मा जागोन जुदि आं माबा मोनसे खालामनो हायो नामा बेबायदि साननानै आङो गांसे बिजाब दिहुननो होननानै गोसोखांदोंमोन अब्ला आंनाव गांसे सल'मा बिजाबा माने 60 बिलाइल' जानानै दंमोन आखायाव अब्ला आंनाव दानसेबो गैलामोन बैयाव थांनायसिमहालागै ओरैबायदि नांथाबबाय आङो माने सल'माखौ आं लांथारदिनि माने आङो साफायनानै माने सेबखांहोनानै बेखेवहैथारनोसै हरनि 2-3 रिंगासिम आङो नांथाबनानै नैबे आंनि मोदैनि 20 होमबालाय बे दाख्लै रिसेन्टलि बेखौ आङो 184 बिलाइ खालामनानै आङो दिहुनहैनो हादों फोसावदों बिथां फोसावगिरि थुनलाइ पाब्लिकेसननि बिगोमाया आं जोबोद गोजोननाय मोनदों बिथांमोननिसिम आं साबायखर जासिदों आंखौ बे खाबुखौ होनायनि थाखाय नोंथांनि माने लेटेस्टसिन सल'माया बेनो माने 2024 नि बियो बिजाब मोदैनि 2020 बेयाव आङो जोंनि बे लकडाउन समनि जे कर'नाजों जोंनि सायाव जानाय जि दुखुनांथाव माखासे जाथायफोर बेखौ लानानै आङो बेवहाय सल'खौ बानायनाय जादों आरो मोनसेया बेयावनो माने मोनसे उफ्रा सल' बायदि बे 1998 नि बिनि जिनाखि गफुरनि जाथाय बेयाव सोनाय जादों बेखिनिखौ आङो माने होनानै सल'माखौ महर होनाय जादों नोंथांनि गोबां थुनलाइ सोरजिनायनि उनावहाय नोंथाङा आरो मा बिथिङाव नोंथाङा सोरजिनो लुबैयो जेनेबा थुनलाइनि अनगायै समाज फोसाबनाय राजखान्थि बिथिं जेनेबा माबायदि बिथिङाव नोंथाङा आरोबाव मोजां मोनबावो थुनलाइ सोरजिनायनि अनगायै आं गंसे समाजाव थानानै देरनाय समाजनि गालाय गुजायखौ नुयोब्ला समाजाव बायदिसिना जेंनाखौ नुयोब्ला आंहाबो गाबखांनाय फैयो जे बे समाजखौ फोसाबनायाव आंबो माबा मोनसे खालामनो हायो नामा आंबो माबा मोनसे मावनो हायो नामा बे साननाया आंनाव दंबाय थायो जिहेथु समाजानो आंखौ बेसिम आगान सुरनायाव मदद होदों बे समाजखौ फोसाबनायाव आंहाबो बिबान दं आंहा बे साननाय दं बिनि बादैबो आङो थुनलाइनि बेलायाव जे सल'मानि बादैबो नैबेखौ आङो खोब आंखाल बायदि मोनदांदों जोंनि बर'नि बेलायाव जे थुनफावथाय जे खिन्थिगासेयानो जा बा आबुं थुनफावथायानो जा जोंनो गोबां नांबावगौ थुनफावथाया गोबां खम बेखायनो आङो नाजानाया दङ आं माने सानसेब्लाबो माने 14थासो माने बे खिन्थिगासे थुनफावथायखौ माने सोरजिनानै बेखौ माने बिजाब महर होनायनि आंहा थांखि दङ नाथाय आङो खन्थाइ बिजाबखौ हानाय नङा मानो होननानै बुङोब्ला आं गोनां जायोब्लासो खन्थाइखौ सुजुनाय जायो बेखायनो आं खन्थाइ बिजाबनि फारसे आंहा आंनि सायावनो एसे माने हानाय नङा बायदि साननाय दं नोंथाङा बांसिन सल'माखौ मोजां मोनो आरो शर्ट स्ट'रि माने सुंद' सल' आं लिरो आं साबायखर जासियो बिथांमोनखौ जेब्लानो आंखौ माने सुंद' सल' नांगौ अब्ला बिथांमोना लाइजामजों आंखौ नारसिनहरो अब्ला आंहाबो सोरजिनो गोनां जायो आं मोजां मोनो जे नङाब्ला आंहा अलसिया माने साननाया एसे फैबाय थायो अब्ला बिथांमोना आंखौ फिन माने मावनो थाखाय थुलुंगा हरो बेखौ आं बिथांमोननिसिम साबायखर जासियोसो दा नोंथाङा जोंनि यांस्टार्स लाइमोनफोरखौहाय जोंनि फरायनाय हुदाखौ माबायदि साबसिननिफ्राय बांसिन बांहोनानै थुनलाइ सोरजिनाय हाबाफारियाव आगान फैजानो लुबैयो बिनि सोमोन्दै एसे फोरमायना खावलायनो लुबैगोन नामा आं आथिखालाव गंसे फरायसालि सामलायनायाव बिबानाव दङ
इउ एन एकाडेमि बिजनि बेयाव आंहा गोबां जोंनि फरायसाफोर दङ बे फरायसाफोरखौ आङो सोलोंसालि जागायनायावनो आंनि जायफोर लोगोफोर बिथांमोनजों सावरायलायनानै जोंनि सोलोंसालियाव गांसे इन्जुर लाइसि थुलुंगा मुंनि बेखौ आङो जोंनि नाजानायजों जोंनि लोगोफोरनि नाजानायजों आङो आथिखालाव फोसावगासिनो दङ आरो मोनसे जोंनिफ्रायनो बोसोरारि लाइसि सानस्रि मुङै जोङो आथिखालाव 12थि बिसान जोङो फोसावबाय बेयाव आङो फरायसाफोरखौ खावलायबोबाय थादों जे थुलुंगा होबोबाय थादों जे थुनलाइखौ जोंनो मानो गोनां थुनलाइ सोरजिनायनि गेजेरजों जोंहा माबायदि जानो हायो थुनलाइजों जों मा खामानि मावनो हायो थुनलाइजों दि जों समाज फोसाबनो हायो थुनलाइजों दि जों गावखौनो सिनायथि होनो हायो थुनलाइजोंबो जोङो थांनानै थानायनि लामाखौ लानो हायो आं बे बाथ्राखौ बुंबोबाय थागासिनो दङ बेखायनो आङो जोंनि इयुन जोलैफोरखौ खावलायगोन जे बिजाब फरायनायजों लोगोसे थुनलाइखौ सिबिनो सोलोंनांगोन थुनलाइखौ जोङो आंगो खालामनो सोलोंनांगोन थुनलाइ सोरजिनो नाजानांगोन बेखौ आङो खावलायबाय थागोन आरो बिथांमोना ओंखारबोनांगोन थुनलाइनि फोथाराव बायदिसिना थुनलाइनि जि हाबाफारि बिथांमोना गावसोरनो ओंखारफैनानै फिसानिफ्राय जागायनानै थुनलाइ सोरजिनो सोलोंनांगोन आं बेखौ बिथांमोनखौ खावलायगोन थुनलाइयानो हारिनि आयना बे जेराव बे बाथ्राखौ जोङो फरायनाय समनिफ्रायनो मिथिबोदों जे थुनलाइयानो हारिनि आयना बेखौ जेब्ला जों थुनलाइ सोरजिनो लागोन अब्लानो जों बांसिनै रोखायै आरो मिथिसिनबावगोन जे थुनलाइनि गेजेरजों नोंनि साननाय हनाय नोंनि समाजाव सोलिनाय जेंना जेंगोना बेखौ जों माबायदि फोसावनो हायो आरो फोसावनानै गोजोननाय मोनो बेखौ जोङो मोनदांगोन बेवहाय गोबाङानो थुनलाइ सोरजिनायनि बाथ्राखौ जेनेबा जों गोबां बाथ्रा रायज्लायबाय नोंथांजों दा बेफोरनि अनगायैबो जेनेबा बै थुनलाइनि बै बिदै रसफोरखौ नोंथाङा नोंथांनि बिजाबाव नों माबायदि सिस्टेमावहाय सोसननाय जायो नोंथांनि लिरनायावनो आं फैफिनबाय माबायदि नोंथाङा गोदै गोबाबखौ नोंथांनि मोनसे सल'मायावहाय माबायदि सिस्टेमजों माने सोसननानै माने साजाय माबायदि लिरो जोङो रावनि बेलायावथ' सोदोबनि बेलायावथ' खोब दोहोनि बेखौ बुंनांगोन आरो बे दोहोनि जानायनि गुदियावनो दङ जोंनि आगुनि जायफोर जोंनि राव दिहुनगिरिफोर जाय थुनलाइखौ गिबि सोरजिजेनग्रोदों बिथांमोनानोथ' गोदै जोंनि सोदोबफोर माखासे सोरजिनानै दोनलांखाबाय माखासे गोनां सोदोब जोंनो सोरजिनानै गालांखाबाय दा बेखौ जोङो स्र' खालामनानै थुनलाइयाव लाबोनानै जोङो गोदै खालामनो नाजानायाथ' जों थुनलाइगिरिनि बा थुनलाइ सोरजिगिरिफोरनि बे हाबाफारि जाखानांगोन दा आंनि बबेबा थुनलाइयाव बै बिथांमोन सोरजिनाय सोदोबानो जुदि मुहि होनो हादोंब्ला बेखौ आं जायफोरा आंनि थुनलाइखौ आंनि सोरजिखौ बोजबदों आं साबायखर जासिगोन नाथाय आं बुंनानै लानाय नङा नैबे सल'खौ आङो खोब बिदै गोनां बानायदों बा आङो बिराद बिदै होनानै आङो सोरजिनो हाबाय आं बेखौ बुंनाय नङा मोनसे सल'माखौ लिरजोबनायाव माने गोबाव सम टाइमबो लायो अबेबा माबाफोरखौहाय बेवहाय जेन'बा सल'आवहाय नोंथांनि सल'मायाव जेन'बा नोंथाङा नोंनो हिर' जायो ना नोंथाङा जेन'बा ओरैबायदि होननानै खिथालांनाय माबायदि सिस्टेमाव लिरो जेनेबा आङो ओरैबायदि नों खिथालांनाय ना माने नोंनो हिर' जानानै बे सल'मानि माबा लिरलांनाय खोब मोजां बाथ्राखौनो सोंदों बे बेलायाव आं बुंनांगोन माने जोंनि जायफोर आथिखालाव थुनलाइ सोरजिनो लानायफोर बिथांमोनहा जे बोरै सल'मा लिरो बोरै सुंद' सल' लिरो बेखौ खोब सोलोंनानै लानो गोनां आंनिफ्राय नङा आंबो गुबुननिफ्रायसो सोलोंबोनाय मालायनि थुनलाइ फरायनानै आंबो सोलोंदों बेवहाय माखासे आयदा दङ जे सल'खौ मोननै बिथिङाव जोङो फोरमायनो हायो मोनसेया जाहैबाय मा आखुनि गेजेरजों आरो मोनसेया लिरगिरिया बा सोरजिगिरिया गावनि बुंनायनि गेजेरजों जों बेवहाय मोननैबो जायगा लायो जे बबेबा खोन्दोखौ आं सोरजिगिरिया बा आं लिरगिरिया बुंलाङो जे सल'खौ खिन्थालाङो आरो बबेबायावबा बै सल'आव थानाय आखुथायफोरानो बिसिनि रायलायनायनि गेजेरजोंनो सल'खौ माने लांनो गोनां जायो बे बेलायाव मोनसे खोथा दङ जोङो सल'खौ खहाब गोनां खालामनोब्ला
बे आखुनि गेजेरजों लाङोब्ला मानसिफ्रा फरायनो मोजां मोनो। साबसिन मोजां मोनो। औ साबसिन मोजां मोनो। बेयाव जुदि आखुथाय लानायफ्रा रायलायनाय होयोब्ला बै रायलायनायनि गेजेरजोंनो जोङो मा जादों मा जायाखैखौ जों मिथिलाङो। नाथाय बबेबा बाथ्राखौ जोंनि सोरजिगिरियानो बेखेवनानै होनोबो गोनां जायो। बेबायदियै सल'खौ सोरजिनाय जायो। दा बेयाव आंनि बबे सल'मायाव आङो बांसिनावनो आङो आखुथाय होनानै सोरजिनो नाजादों। बेसेबां जाफुंसार आं बेखौ बुङाखै। मानसिफ्रा बुंसोलायो जे नोंथांनि सल'मानि आखुथायफोरनि रायलायनायफ्रा गोथां मानसिनि रायलायनाय बादि जायो, बा बबेबा सल'माखौ फरायोबा माने सावथुन नायगासिनो थानाय बायदिबो मोनदाङो होननानै बुंहरो। बिथांमोना बिदि बुंहरदों, साबायखर बिथांमोननिसिम। बिथांमोना दि बोजबनानै लादों, आं साबायखर जासिगोन। दा गोबाङानो ससियेल मिडियायाव दाख्लै नोंथांनि बान्था मोनखांनायनि उनाव गोबाङानो माने स्टेटास बायदि पस्टफोर होदों आरो फेसबुकफोरावहाय, ससियेल मिडियायावहाय। माने नोंथांनि सल'माखौ फरायोबा माने एकदम जाय खनसे फरायबाथाय हरसे फरायजोबनो लुबैयो, बेबायदि आरो। साबायखर थाबाय। बेबायदि जायफोर फरायदों बिथांमोननिसिम आं साबायखर जासिगोन। बिथांमोना जुदि बेबायदि गोसोखौ लानो हादोंब्ला आंनि देरहासारनाया बेवहाय दं। आं बेजों देरगानाय नङा। बियो आंखौ थुलुंगा होदों जे आं माबा मोनसे आरो सोरजिबावथों। नोंथाङा लिरफुनाय समावहाय गेजेर खन्द'आवहाय बै सल'नि जागायनानै जोबनाय ओमफ्राय गेजेर खन्द'आवहाय जेनेबा माबायदि सोस'नो, बैफोरनि जेनेबा सेक्रेट नोंथांनि जादुखौ एसे फोरमायनो हागोन नामा? मारै बे मिलायनानै माबायो गेजेर खन्द'आवहाय? बेयाव आङो ओरै खालामो, मालाबा आं गावखौनो बै रलजों गावखौ गोरोबहोनानै लांबाय थायो जे आं बेवहाय सासे आंनि बाहागो बायदि दोननानै आखुथायखौनो आं बेबायदि खालामनानै आंखौनो लांफाबाय थायो। नाथाय बे नङा दि बै मानसियानो आं। सोरबा सोंहरनायबो दङ जे नोंथांनि जिउआव बेफोर जाथाया जालांखांबाय नामा होननानैबो सोंहरनाय दं। नाथाय बेफोरनि आंनियाव मोनसेबो जायाखै। बेफोरनि मोनसेबो आं नङा। नाथाय आंनि बे 14 गां सल'माफोरनि गेजेराव बबेबा सल'माया माखासे दुखुथिया मानसिफोरनि थोंजोङै आंजों सावरायनाय, आंजों रायलायनाय। बिथांमोनहा माब्लाबा बबेबा जाथायखौ गाबैबो खिन्थानाय आंहा गोसोआव दं। आरो आं बे जाथायखौनो लानानै माब्लाबा आं सल'बो सोरजिदों। आं दा बेयाव बुंनांगोन रुगुं सौहाय सायखं। बेयाव आङो माखासे सैथो जाथाय, जानाय जाथायफोरखौ बेवहाय आङो महर होदों। बेवहाय माखासे जायफोर आखुथाय होदों, बे आखुथायाव मोननाय आखुफोरा गमामायैनो जोबोद दुखुनांथाव जाथायजों भुगिबोनाय। आरो आथिखालाव जाय बिजाबखौ आं बान्था मोनदों, बेयाव आंनि माखासे आखुथायफोरा मोगथां मुलुगाव माने बिजों मोगा मोगि जानाय, बे सल'खौ आङो बेवहाय सोदेरनाय जादों। नाथाय बे नङादि गासिबो जाथायानो बिथांमोनजों गोरोबजोबनाय। बेयाव आङो माखासे बिदै होनबाय आङो, माने सोरजिनायबो जादों। नोंथाङा ओरैनो बर' थुनलाइगिरिफोरनि मादाव सोरखौ साबसिन मोजां मोनो? सोर बिथांमोनखौ नोंथाङा मोजां मोनो? आं बे बेलायाव रावखौबो जखा सुनाय नङा। आंनि जायफोर गेदेरफोर, जायफोर जोंनो गिबि थुनलाइनि बिदैखौ होलांबाय, थुनलाइ सोरजिलांबाय, बिथांमोनखौ आं गासैखौबो मोजां मोनो। आं सोरबा सासेखौ मोजां मोनो बा सोरबा सासेखौ गाज्रि मोनो, आं बे जखाखौ आङो सुनाय नङा। मानो होनोब्ला गासिबो थुनलाइगिरियानो जोंनो माबा मोनसे होनो होननानैसो थुनलाइखौ सोरजिदों बा थुनलाइ सोरजिनो आगान सुरदों। बे बेलायाव आङो रावखौबो जखा सुनाय नङा। थुनलाइगिरि बिथांमोना माने गोदै गुरै जायो, ओमफ्राय नांलायनो रोङा, खमलायनो रोङा। नोंथाङाबो बेबायदिनो नामा? बे बेलायाव आं गावखौ बिजों गोरोबो होननानै बुंनाय नङा। मानो होननानै बुङोब्ला थुनलाइ सोरजिनायनि बाथ्राया आलादा, आरो न'खर खुंनाय, समाज खुंनायनि बाथ्रायानो आलादा। मोगथाङाव जोङो बबेबा समाजनि बिथिंखौ मावनो थाङोब्ला माब्लाबा गोब्राबो जानांगोन। न'खर खुंनाय बेलायाव जोङो माब्लाबा गोब्राबो जानांगोन। बे समाव जोंनिफ्राय माब्लाबा गोब्राब रावाबो ओंखारगोन, माब्लाबा सोरखौबा सोंखारिनाय बाथ्रायाबो ओंखारगोन। नाथाय आङो थुनलाइनि बेलायावथ' माबोरै मोजाङै सोरजिनो हागोन
बेथ' थाखागोन जेब्ला बैथिंजाय आङो गुरैखौनो बुंनांगोन। नोंथाङा नोंथांनि बिजाबादि माने साहित्य एकाडेमिनि थाखाय सायख'जाबाय दा बेखौ नोंथाङा खौरां मोननानै गोसोआव माबायदि मोनामोन? बै सानखालि बियो 19 डिसेम्बरमोन। औ अब्ला आङो बे 19 डिसेम्बरनि गिबि हराव मोनसे फननि दारै माने फननि गेजेरजों खावलायहरनाय मोनदोंमोन जे नोंथाङा सुंद' सल'खौ गाबोननि गेजेराव हरोब्ला मोजां। बेखायनो आङो हरनि 2 रिंगासिमाव ओरैबायदि नाजाथाबबाय थाखादोंमोन जे सुंद' सल' मोनसे हराब्ला बिथांमोनहा जुदि दुखु मोनगोनब्ला आं बिथांमोनखौ दुखु होनाय नङा, आं माने सोरजिनो नाजाबाय थादों। बेनिफ्राय आङो हरनि 2 रिंगासिमावबो आं फोजोबनो हायाखै। बेनिफ्राय फुङाव सिखारनानै आङो फिन बे सल'खौनो फोजोबनो थाखाय कम्पिउटाराव नांथाबबाय थादों। बे समाव जोंनि मानाव गेदेर जोंनि जाय माने बर' थुनलाइ आफादनि माने आगुनि आफादगिरि सार तरेन बर' बिथांनि फनखौ आङो गिबि मोनजेनग्रोबाय जे फनाव बिथाङा बुंहरबाय नोंथांनि ओरैबायदि बिजाबखौ साहित्य एकाडेमिनि थाखाय सायख'नाय जाबाय। बे समाव आङो ओरैबायदि गोजोननाय मोनबाय जे बै सुंद' सल'खौसो आङो जोबोद खाफाल गोनां सुंद' सल' नामा बिलाय सानफ्रांलायदों आरो जे बे सुंद' सल'खौ लिरफुबाय थानाय समाव माने जोबथा समाव बे रादाबखौ मोननानै ओरैबायदि गोजोननाय मोनबाय जे आंनि बबेबा बिजाबाबोदि बेसिम जांख्लायाव सौहैबाय बा सायख'जाबाय बेनिख्रुइ गोजोनथावसिन आरो माथो बाथ्रा थानो। अब्ला आङो मोनसे बाथ्राखौ सानदों जे फांसे बिफां गायोब्ला बै बिफाङा जेब्ला देरगोन जेब्ला बिनिफ्राय बिबार फिथाइ ओंखारगोन बेनि खुसि जानाय बायदि आंबो खुसि मोनदों बेखौ बुंगोन। बान्थाखौ दा नोंथाङा आजावखांबायना? बान्थाखौ आंनो फोसावदोंसो जे आजावनो थाखाय बिथांमोना मोनसे अक्ट' फोसावहरबाय माने मार्च दाननि 8 अक्ट'आव गोदान दिल्लीयाव आङो नाजावहैनांगौ। बेखौथ' प्रेसिडेन्टसो होगोन ना? बे बाथ्राखौ आङो मोजाङै मिथिनाय नंला। ओरैनोथ' प्रेसिडेन्टआ पद्मश्री बान्थाफोरखौ होयो, नाथाय नैबेखौ बधय बे साहित्य एकाडेमिनि जायफोर माने गाहायफोर बिथांमोनानो होनो हागौ। आं बेखौ मोजाङै बुंनो हानाय नङा। दा जों बिथांजों थुनलाइ सोरजिनायनि सोमोन्दै आरो सल'मानि गोबां बाथ्रा जोङो बिथांनि लिरनाय सल'माफोरनिबो जों गोबां बाथ्रा बिथांजों रायज्लायखांबाय। दा जों जोबनायनि एसे लामायावनो सफैबायानो। दा नोंथांनि अबेबा मोनसे बिजाबनि सोमोन्दै एसे फोरमायनो हागोन नामा? जेनेबा माबायदिमोन बिनि सल'आ, बेनि सोमोन्दै जेनेबा आन्दो मुलुग बेफोरनि बिनि मेन काहानिफ्रा माबायदिमोन? आन्दो मुलुगआ जाहैबाय सासे बावलि माने बोदोर बावलि, गावखौ लानानै देरगाग्रा आरो गावनि साननाय बायदि मावग्रा, गावनि बायदि साननाय बायदि जाग्रा थाग्रा सासे माने उच्चाकांक्षा माने मा होनगोन बेखौ गावखौ लानानै देरगाग्रा बेबायदि सासे आइजोनि जाथायखौ लानानै आं बेयाव लिरनाय जादों। जे जों बबेबा खामानिखौ साना हौवा मावफ्राङो आरो बे मावफ्रांनाया जोंनि समाजनि थाखाय आयेननि थाखाय दाय गोनां, नाथाय बे दायखौ बे गावनि गोरोन्थिखौ गोसो सिङाव आन्दैयै लाखुमानायादि बेसेबांबा गोब्राब, जायफोरनि जिउआव माने आन्दैयै मावफ्रांनानै बा दाय खालामफ्रांनायखौ लेर लेर लानानै बे संसाराव सोलिनाय माबायदि सहायथावै बिखौ बैफोर जाय आन्दो मुलुगाव थाग्रा बिसोरसो मिथिसिगोन। बे जाथायखौ लानानै आङो बेयाव आन्दो मुलुगखौ माने लिरनाय जादों जे आन्दैयै मावखुमानाय, आन्दैयै सोरखौबा गाज्रि सोंखारि खुमानाय बा गाज्रि जाथाय खालामखुमानाय बिदि बेसेबां जोंनि थाखाय सहायथावै बेखौ लानानै आं बे आन्दो मुलुगखौ सोरजिनाय जादों। दा जों बिथांजों गोबां बाथ्रा रायज्लायबायानो, जोबनायावहाय बिथाङा आरो साबसिननिफ्राय साबसिन आरो थुनलाइ मुलुगाव माने आगान होनानै माने सोरजिलांबावनो हाथों बेखौ मिजिंथिनाय थाबाय। आरो जों बेखौनो दिनैनि रायज्लायनायखौ जों बेयावनो फोजोबनोसै। खुलुमबाय।